डाइरेक्ट पलिटिक्सआव आङो दिनै प्रथम कुनुदिन आङो आगे बेसे कन्टेस्ट खालामफेराखै आङो समाजनि खामानिखौनो मावबाय थादोंमोन आगोलबो साख्रियाव थानाय समावबो आं मावदों समाजनि थाखायनो आरो साख्रि गारनानै आङो पार्टियाव थाबाय पार्टियाव थानानैबो आं मावबाय थादों आरो रायजोनि अनुरद आरो पार्टिनि अनुरदाव आङो गसंनो ओंखारदों आंबो राजि आरो रायजोनि थाखाय आं खामानि मावगोन जेब्लायबो आरो देरहानाया खाथां माने आं दहाय बुंबाय नोंसोरबोथ' खोनाबाय माने बाहाय रिजनेल पार्टिनिसो खामानि जोंनि अट'नमास काउन्सिलाव आरो बे ओनसोला जाहैबाय जोंनि बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिआरआ ओरैनो व्हाइट पेपाराव ओरैनो एग्रिमेन्ट खालामनाय आयेनगत भाबै बिटिसि आरो बे बिटिसिआ जोंनि थाखाय बाहाय नेसनेल पार्टिनि खुनु खामानि गैया नेसनेल पार्टिनि हिडेन एजेन्डा थायो बिसोरो जेब्लायबो गावसोरनि सार्थआव खामानि मावगोन नोंनि आंनि जोंनि एरियानि थाखाय बिसोरो जेबो मावनो हाया प्रायरिटि बेसिसआव थांगोन आङो गिदिर खोथा होआ उमुक मावगोन थुमुक मावगोन होननानै आं खोथा होआ खिन्थु प्रायरिटि बेसिसआव रायजोजों कनसाल्ट खालामनानै आङो खामानिफोरखौ मावलांबाय थागोन गुरजन मुसाहारि बिथाङा बुंदों जे बिपिएफनि जे भट बेयो गावगोन होननानै बुंदों सोर बुंदों गुरजन बिथांनि पार्सनेल एसेसमेन्ट जोंहा बेहा बुंनांगौ खोथा गैया रायजोफोराथ' बिराद एखेबारे रेडि दिनै नुबाय एखेबारे बोथोर गाज्रि होमबाबो फैदोंना आरो बिथोरावथ' मा अबस्था जानानै दं नोंसोर নিজে मिथिगौ हयथ' স্যার আজি আপোনাক কেনেকুৱা লাগিছে অনুভৱটো গ্ৰেট ফিলিং Sir, ruling party apa nanti BPP raja raja ponsela dan nonton provinsi kita बुंनायजों जाया नुलांगोन सोरबा बुंबानो जे माबा मोनसे जागोन बे नङा रायजोफोरा मा सानदों नुलांगोन 23 नभेम्बराव बेखौ क्लियारलि नुगोन 2025 मायथाइयाव बिपिएफ सरकारा दाफिनगोन नामा डेफिनेटलि फैगोन गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्री फुल टिंकी पेट्रल फ्री एसर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन